के प्रोडक्शन बर' निउसनिफ्राय आं सारमोनखौ खुलुमबाय। दा दिनै टंला हालामनि जा बर' फरायसा खौसे आफादा फेलिसाइटेसन खुंबाय बर' गथ'फोरनि जा बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव मासि आवग्रिनानै देरहादों बिथांमोनखौ बरायनायाव नोंथांखौ नैबे समाव लोगो मोननानै आं गोजोनदों। आरो बे लोगो मोननाय समाव आं दिनैनि जा बर' बिजोंनि जा फरायसाफोरनि दावगानाय बे दावगानायनि बेलायाव आं नोंथांनिफ्राय जास्ट मोननैसो खोथा मिथिनो लुबैदों। माबोरै दिनै टंला दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयाव गावसिनि दख्रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हानाय बे फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। आरो बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसाफोरजों सावरायनो मोनबाय। आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय। टंला दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाया अराय कन्टिनिउ थांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों 2006 मायथाइयावनो सोलोंथाइ बोसोर फोसावनानै 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि फोसावनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। आङो टंला दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांजों सावरायदोंमोन जे देग्लाय 2019 मायथाइयाव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया एसे खमायदों। थांनाय बोसोर 2018 मायथाइयाव 10 जन बर' फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन। देग्लाय 8 जन बर' फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों। आरो जाय फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोना गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो फार्स्ट डिभिजन मोनदों। आरो बिथांमोनहा फैबाय थानाय मोनफ्रोमबो आनजादाव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हाथों बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अबंलावरिनाव आर'ज खालामबाय। दा जाय फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोना गोब्राब नाजानानैसो मोनदों। जोंनि बर' फरायसालिफ्रा गोबां जेंना दङ। टंलानि दख्रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर' फरायसालिफ्राव गोबां जेंना दं। एलपि स्कुलाव गोबां जेंना दङ आरो बर' बिजोंफ्राव गोबां मोनसे जेंना दङ। बे जेंनानि गेजेरजोंब्लाबो जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना फरायसाफोरखौ जे बिथांमोना फोरोंगासिनो दङ। बेनि थाखाय आङो टंला सिङाव थानाय साफ्रोमबो गंफ्रोमबो गोजौ फरायसालि गेजेर आरो गुदि फरायसालिनि बर' फरायसालिफोरनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जों फोथायो फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बे ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरा मानसि मोजां जानो हागोन आरो साफा सुबुं दोन जानो हागोन। जों बेखौ फोथायनाय थाबाय। दा गोबां जा बर' बिजोंनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ फैबाय थानाय समाव जे थांखि लानानै जेरैबायदि आसाम सरकारखौ नारसिननो नांगौ भारत सरकारखौ नारसिननांगौ जों मोनफ्रोमबो फरायसालिनि जेंनाखौ जों फोरोंगुरु सार बिथांमोनजों नारसिनफागोन। अराय सम जोङो बर' बिजोंनि फोरोंगुरु सार बिथांमोनजों गसंफागोन। जि जेंनायानो जाया मानो जि थासारियानो जाया मानो जोङो जि समाव थांखि लानांगौ बे थांखि लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनगोन। दा देग्लाय दुलाराय आसामावनो फार्स्ट डिभिजननि अनजिमाया खमायदों। खमायनायनि गोबां जाहोन थाबाय। आसाम सरकार ब्रिटिश सरकार बावबो जोंहा दाय थाबाय। नाथाय जोंनि ओनसोलावबो आं दा टंला ओनसोलाव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया एसे खमायदों। टंला ओनसोलनिफ्राय टंलायाव बिराद गोजाननि फरायसाफ्रा फरायनो फैयो। सनितपुरनि खावसे माखासे बाहागोनि फरायसाफोरा टंलायाव फरायनो फैयो। जों बाक्सानिफ्राय फरायनो फैयो। जाहाथे टंलानि नोगोराव फरायनो फैनाय फरायसाफ्रा जि थांखि लानानै फरायनो फैदों जाहाथे फैबाय थानाय कलेजनि हायार सेकेन्डारिनि मोनफ्रोमबो रिजाल्टआबो जाहाथे लुबैनाय बायदि जानो हाथों। नोगोराव फैनानै बिथांमोना जाहाथे टाइमखौ मोजाङै जाहाथे बाहायफैनो हाथों। बिमा बिफानिफ्राय लाबोनाय फैसाफोरखौ जाहाथे मोजाङै बाहायनो हाथों। गोबां मेलेमजिबिफोरा दिनै हाबाफारि जायनि सिगां आं लोगो हमदोंमोन बे ओनसोलनि मेलेमजिबि मास्टार बे ओनसोलाव थागिबि आङो बै मेलेमजिबि सार बिथांमोनखौ जेला लोगो हमदों अब्ला बिथांमोना आंखौ बुंदों गोदो गोदायनि बायदि टंलाया गैला। टंला ओनसोलाव फरायनो थाखाय गोदो टंलायाव जायनो फैदों बिथांमोना सरस्वतीखौ लानो फैदों होननानै बेखौ सानोमोन जाहैदों। नाथाय आथिखालाव गोबां न' भारा होग्राफ्राबो बिथांमोनहा न'खौ लुनानै थांबाय गुवाहाटि क'क्राझाराव थाहैयो। नाथाय फरायसाफोरखौ नायग्रा केयार खालामग्रा रावबो गैला होननानै बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बुंदों। दा आं खावलायो बे ओनसोलनि जोंनि टंला दख्रा दुलाराय बर' फरायसाफोरा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव जों खामानि मावगोन। बै मेलेमजिबिफोरा जे जोंखौ जाय भारा न'आव थायो मा कन्डिसन थानानै दङ बोरै थानानै दङ बिथांमोना जोंखौ मोनसे सेन्सास खालामजानो लुबैदों। आरो बेखौ टंला दख्रायावल' नङा दुलाराय बिटिसि ओनसोलाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव जों बे हाबाफारिखौ लागोन। बै समाव जोंनि मेलेमजिबि बिथांमोना जाहाथे जोंखौ मदद होथों। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो मेलेमजिबि आरो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बर' फरायसाफोरखौ मानसि दानायाव बर' फरायसाफोरखौ लेखा गोरों खालामनायाव बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा जाहाथे बाहागो लाथों बेखौ खावलायनाय थाबाय। आरो मोनसेया जाहैबाय मेला जानाय। मेला गोबां जाहा मेला दङ। बै मेलाफोरा जोंनि फरायसाफोरा मोजां जानाय टेलेन्ट दङ। नाथाय फरायसाफोरा लेखा फरायनो थाङो नाथाय बैबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बिथांमोनखौ हराव बुंबाय थायो लेंहरबाय थायो। दा लोगोफोरा लेंहरबाय थायो। बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरा जोंनि बर'फोरा मोजां जानायनिफ्राय बिथांमोना बोखानानै लाना फैदों। दा ओंखायनो जुदि बर' हारिखौ जुदि सोलायनाय नांगौब्ला एकमात्र जोंनि लाइमोन गथ'फ्रा हागोन।
गुदि फरायसालिनिफ्राय आरो इउनिभारसिटिसिम फरायबाय थानाय फरायसाफोरासो हागोन ओंखायनो बे फरायसाफोरनि सार्थ'आव जाहाथे जोंनि मेलेमजिबि बिथांमोनाबो एबसुजों बाहागो लाफानानै बर' ओनसोलाव रायजो जानायाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिस जाहाथे जाया फरायनायफोराव जाहाथे 1% जाहाथे खहा जाया बेनि थाखाय जों खामानि मावनो नांगोन आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै सोलोंथाइनि सायाव खामानि मावनायाव मदद हेफाजाब होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि फरायसाफोरनि थाखाय माखासे नारा नाथा नांनानै माखासे सोलोंथाइ बिथिङाव आवगायहोलांदों नाथाय बर'नि गेजेराव माखासे संगठनफोर दङ हान्जाफोर दङ बिथांमोन जेरै साहित्य सभा बा बायदिसिना राजखान्थिनि अनगायैबो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दङ दा बेनि बेलायाव जायफोर फरायसानि बेलायाव सांग्रांथि खालामनायखौ नुनो मोनाखै नोंथांमोना जेरैबायदि इडुकेसननि सायाव इडुकेसन एवारनेस लाबोदोंमोन गुबुन साहित्य सभायानो जा बायदि आफादानो जा बिथांमोना बेखौ लाबोनायखौ नुनो मोनाखै बे बेलायाव नोंथाङा मा मेसेज दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मिसन फोसावनानै खामानि मावदों आरो जोंनि बयनिबो देरसिन सम्पतियानो जाबाय जोंनि बर' फरायसाफोर आरो बर' फरायसाफोरखौ मानसि खालामनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नांथाबबाय थागोन बर'नि माखासे माहारियारिफ्राबो नांथाबदों आरो इंराजि जाहाथे बांसिन नांथाबबाय थागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय दङ फैबाय थानाय समाव जोङो बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा ज' जानानै बर'नि मोनफ्रोमबो जेंना फरायसालिनि जेंना फोरोंगिरि मास्टार गैयिनि जेंना बिजाब गैयिनि जेंना जोंना दिनै पस्ट भेकेन्सि जानानै दङ साइन्स मास्टार इंराजि मास्टार मेथ्स मास्टार गैया बैफोराव जाहाथे जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा जाहाथे बिटिसि आरो मा होनो आसाम सरकारखौ नारसिननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होगोन आरो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन आरो बिदिनो बर' फरायसाफ्रा मोजां गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन जा बेखौ फोथायनाय दङ ओंखायनो आङो साफ्रोमखौबो खावलायबाय। ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ सोंनो नागिरदों सारनिसिम दिनै बर' माहारिया पलिटिकेल जा बिथिं बे पलिटिकेल बिथिङाव बर' फरायसानिफ्राय माखासे पलिटिकेल माइन्डआ हाबबाय नामा? दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरावनो लिरखानाय दंखायो जाथिया जुदि क्राइसिस जायोब्ला जातिखौ रैखा होनो थाखाय नांगौनि डिसिसनखौ लानानै जों जातिनि थाखाय गाबथानो नांगोन दा थांनाय 5 बोसोर 10 बोसोराव थांनाय सिगांनि बोसोरफ्राव बर'नि गोबां जोंहा जेंना जालांबाय गोबां जोंखौ बर'खौ बायदिसिनानिफ्राय सानजानिफ्राय सोनाबनिफ्राय खोलाहानिफ्राय नाख्रेबनो थाखाय माखासे मानसिफ्रा जुजिगासिनो दङ भारतनि संबिधानखौ मोनथायफोरखौ जि होदों भारतनि 130 कोटि मानसिफोरनो नाथाय बेखौ माखासे हारिफ्रा बिनानै लांबाय माखासे हारिफ्रा बेखौ मोनथायखौ मोनबाय नाथाय जों आसामाव रायजो जानाय बयनिफ्राय गिबिसिन ट्राइबेल हारि बर' हारिया भारतनि संबिधानफोरखौ मोनाखै बेनि थाखायनो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायदोंमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसा हिसाबै आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो थांखिखौ लानानै बर' हारिनि जे मोनथायफोरखौ बिख'नानै लाबोनांगौआव जि समाव जि परिस्थिति जि डिसिसन लानांगौ बेखौ आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बेखौ जों मिजिंथिनाय थायो जे जों फैबाय थानाय समाव बर'नि मोनफ्रोमबो जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो डिसिसन लानानै जों खामानि मावगोन। एडुकेशन पलिसि देग्लाय 2019आव भारत सरकारा दाखालि बावै सावरायबाय थादोंनो थांनाय बोसोरनि थांनाय खनसे टार्म्सनि हिउमेन रिसोर्स मिनिस्टार जाभेदकारा बिथाङा मोनसे कमिटि दानानै बिथाङा कास्टरभाइ रंगी बिथांखौ चेयारमेन होनानै मोनसे एडुकेशन पलिसि लाबोनो थाखाय बिथांमोना नाजाबोबाय थादोंमोन देग्लायनि गोदान सरकार नरेन्द्र मदिनि दैदेननायाव दाखालि बाखै सत बांसा जानायनि उनाव 31 मेआव जेला बिथांमोना अफिसाव हाबदों अब्ला हिउमेन रिसोर्स मिनिस्टारा मोनसे ड्राफ्ट कमिटिखौ होदोंमोन आरो बिथांमोना फैबाय थानाय पार्लियामेन्ट आगस्टआव बे ड्राफ्ट कमिटिखौ पार्लियामेन्टआव लाबोनानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो होननानै बिथांमोना बुंदों दा जोङो निउ एडुकेशन पलिसिखौ जोङो फरायदों दा ओंखायनो जोङो बे निउ एडुकेशन पलिसियाव जों बादि गोग्लैसोनाय हारि जों बादि माने सा सानजा भारताव थानाय बर'फोरा खारफानो हागोन ना हाया दानि मा होनो गोदान एडुकेशन पलिसिया स्किल डेभेलपमेन्टनि सायाव टेक्न'लजिनि सायाव बिथांमोना बांसिन खोथा बुंनानै मा होनो बुंगोन होनदों आरो 5 लाख मानसिफोरनो मा होनो जब होगोन होनदों बिथांमोना निउ एडुकेशन पलिसियाव दा बै निउ एडुकेशन पलिसिखौ जों प्रिन्ट खालामनानै बर'नि मेलेमजिबि बिथांमोननो जों राननानै होजोब्बाय जे बे निउ एडुकेशन पलिसिया जे बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर आरो बर' हारिनो मा खहा लाबोयो मा लाब लाबोयो बेखौ मा होनो साननो थाखाय बर'नि मेलेमजिबि बिथांमोननो आङो प्रिन्ट खालामनानै राननानै होजोब्बाय दा बिथांमोनखौ 9 तारिख नङाले 10 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मिटिं मोनसे लानो होदों दा बेयाव जों सावरायलायनानै जों डिसिसन लागोन बिनि उनाव जि हाबाफारि लानांगौ जों लागोन नोंथांमोनाबो मिन्थिगोन निउ एडुकेशन पलिसिखौ जोंनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन बे हाबाफारि लायोबा नोंथांमोना नुगोन नाथाय आथिखालाव जि एडुकेशन निउ पलिसिया जे बुंदों स्किलखौ गोसो होगोन साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो भारतखौ मोनसे
गोख्रों आरो मोनसे गोजौ थाखोआव लांनायाव नरेन्द्र मोदिया खामानि मावगोन होनदों बेयाव जोङो नोगोरारि हिसाबै जों सापर्ट दङ जोंनि फरायसा बर' फरायसा गामि ओनसोलाव गोग्लैसोनाय बिमा बिफाया लेखा रोङा बिमा बिफाया खामला मावग्रा बै फिसाफ्राबो स्किल जानो नांगौ साइन्स एन्ड टेक्न'लजियाव बिथांमोनहाबो बाहागो लाहैनांगौ जों बेखौ लुबैयो नाथाय जोंनि बर' बिजोंफोराव दिनै नांगौ बादि साइन्स टिचार गैया नांगौ बादि मेथ्स टिचार गैया नांगौ बादि कम्पिउटार मोनाखै जोङो बर' फरायसालिफोराव कम्पिउटारानो गैया कम्पिउटार थायोब्ला मास्टार गैया दा दिनै इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बुंदों स्किल इन्डिया मेक इन इन्डिया डिजिटेल इन्डिया बेथ' थिग जोंबो बाव बाहागो लाफानो लुबैयो जोंनि फरायसाफोरखौबो जोङो थिसननो लुबैयो जोंनि बर' फरायसाफोरखौ साइन्टिस्ट इन्जिनियार खालामनायाव जोंबो लुबैयो आरो बर' फरायसा बिनि थाखायनो जों मिसन लानानै खामानि मावदों नाथाय भारत सरकार आसाम सरकारा बर'नि मोनफ्रोमबो फरायसालियाव नांगौ बादि मेथ्स टिचार साइन्स टिचार इंराजि टिचार बेखौ हरग्रोथों आरो जोंनो कम्पिउटारफोरखौ हरग्रोथों जोंनि बर' फरायसाफोरा कम्पिउटाराव गियान जाथों जाहाथे बेखौ जाहाथे खामानिखौ मावग्रोयो आरो बे फैबाय थानाय निउ इडुकेसन पलिसिनि सायाव जोङो फैबाय थानाय समाव जों सावरायनानै बेखौ थांखि थि खालामगोन जोङो थांनाय जिथु लकसभा इलेक्सन बे लकसभा इलेक्सनाव जोंनि बिटिडिआव मोनसेल' समस्ति दङमोन क'क्राझार समस्ति बेयावहाय जोंनि बिजाथि हिसाबै प्रमिला रानी ब्रह्म आरो उरखावगोरा ब्रह्म सार बिथां दङमोन नाथाय बिथांमोना देरहानो हायाब्लानो जोंनिफ्राय जाय जोंनि माने बर'फोरखौ दायो सुथुर होननानै सानगारदों थायो बिथां हिरा सरनिया देरहालांबाय बे देरहालांनायाव जोंहा बर'फ्रा माबाफोर खहा दङ नामा गोबां जोंहा खहा दङ आसामनि मानसिफोरा आसामाव 3 करोड़ मानसि दङ बेनि गेजेराव आसामाव 25 लाख बर'फोर दङ अकल क'क्राझारावल' बर'फोर गैया सा सानजा रायजोआव जेरावबो बर'फोर दङ आसामाव लकसभा समस्तिया 14टा दङ 14टानि गेजेराव मोनसेयावल' बर'फ्रा मोजां मोननैयाव केन्डिडेट होदों नाथाय क'क्राझारा बर'फोरनि मोनसे देश आरो बर'फ्रा बाव देरहाजानोखौ लुबैयो जोङो आसामनि 13 जन मानसिफोर बा 12 जन गुबुन गुबुन एमपि समस्तिफोराव जोङो हारसा मानसिनो होनानै देरहाहोदों जोङो हारसा मानसिफोरनो होनानै देरहाहोदों नाथाय मा होनो बिटिसि ओनसोलनि हारसाफोरनि मेन्टेलिटिया मोनसे बर' मा होनो बर'नि बिरुद्धि मोनसे मा होनो बिथांमोना माबादों दा बेयाव जों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसा बिथांमोन मेलेमजिबि बिथांमोना जाहाथे थांखि लाथों जाहाथे बर'नि इसु बर'नि मोन्थाय बेखौ जाहाथे भारतनि पार्लियामेन्टआव एकमात्र क'क्राझार लकसभानिफ्राय थांनानै बुंहैनायनि मोनसे बाव चान्स दंमोन नाथाय आसामनि माखासे बुद्धिजिबिफोरा आसामनि माखासे एन्टि ट्राइबेल आसामनि माखासे एन्टि बड' संगठनफोरा बैखौ बिथांमोना इन्स्टिगेट खालामनानै थुलुंगा खालामनानै बिथांमोना बर'खौ फेजेननायनि मोनसे थांखि लादों ओंखायनो आसाम सरकारा बेयाव सानफिननो नांगौ बर'फ्रा 13टा समस्तियावनो हारसानो भट होनानै देरहाहोयो जुदि जों 13टा समस्तियाव जुदि बर' मानसिफ्रा हारसानो भट होनानै जुदि देरहाहोयोब्ला बै 13टा समस्तिनि हारसाफ्रा मोनसेल' समस्ति बर'आव मानो भट होनानै देरहाहोआ बेखौ साफ्रोमबो बर' मानसिफ्रा जाहाथे सानथों जाहाथे साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोना सानथों जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा इसु थानायखाय जोंहा थांखि थानायखाय जोङो इउपिपिएलनि केन्डिडेटखौ जोङो सापर्ट होदोंमोन नाथाय इउपिपिएलनि माबाया जेनबाय दा देरहानाय जेननाया जोंहा बाव थाखागोन अब्लाबो जोङो जाथिनि थाखाय नांगौ समाव खोथा बुंनाय जाथिनि थाखाय खामानि मावनाया दुलाराय बर' फरायसा आफादाव अराय सम थांबाय थागोन आरो आलादा रायजोनि सोमावसारनायाबो थांबाय थागोन सोलोंथाइनि खामानि मावनायाबो थांबाय थागोन आरो जि समाव बर'नि सायाव खैफोद फैगोन बर' हारिखौ सुंथानायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों खामानि मावो मोनफ्रोमबो बर'नि आफादफोर आरो साफा इन्डिभिजुवेलफोर आरो साफा इउटुब चेनेल फेसबुकनि चेनेल बर'नि जाथि दानायाव बर' हारिखौ रैखाथि होनायाव बर' फरायसाफोरखौ मानसि खालामनांगौआव बर' फरायसाफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय बोखारनानै लाबोनांगौआव बेयाव जाहाथे साफ्रोमबो जाहाथे खामानि मावथों आं फोथायनाय दं आथिखालनि जि चेनेल ओंखारदों बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड खौरां आरो नोंथांनि चेनेल बे मोनफ्रोमबो चेनेला जाथि दानायाव आरो बर' फरायसाफोरखौ मानसि खालामनांगौआव आरो बर'नि जेंनाखौ रायजो राजानि खाथियाव लानानै थांनायाव जाहाथे खामानि मावगोन बेखौ मिजिं थिनानै आरो जोबोद गोजोननाय मोनदों बर'नि चेनेल फैनोबो नांगौ दिनै टेक्न'लजिनि जुग जि भारतजों जों खालामनो रोंनांगोन इन्टारनेसनेल लेभेलसिमबो जों बर' हारिखौ लानानै थांनो नांगोन इन्टारनेसनेलनि हारिफोराबो गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोराबो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बर' जाथिनि सायाव मा जादों बर'फ्रा बेसे रोंदों बर'फ्रा बेसे रोङाखै जोंनि फरायसाफोराबो नोंथांनि चेनेलखौ नायनानै जानो मिथिदों फारसेथिं जों बर' हारिखौ इन्टारनेसनेल फारसे लांनायाव आरो फारसेथिं जोंनि बर' गामिफ्राव जि जेंना दङ फरायनायनि लोंनाय जानाय लोंनायनि जेंना आरो गामिनि जे आबाद मावनायनि जेंना जि गामि लेभेलनि प्रब्लेमफोर बेयावबो जों साननानै जाहाथे जों खामानि मावनांगोन चेनेलनि गेजेरजों बर' हारिया डेभेलप जागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो नोंथांमोननो साफ्रोमखौबो जाहाथे कन्टिनिउ जाहाथे लांबाय थानानै जाथिनि जानानै आरो हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आंखौ दसे सम होनायनि थाखाय आरो नोंथांनि जा बेसेन गोसा सम बेखौ आं बाहायनायनि थाखाय नोंथांनिसिम निमाहा बिबाय गोजोन्थों